मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय। बे खेबाव हाथियार दैग्राफोरा टार्गेट खालामदों ब्राजिलनि फरायसालिखौ। हरखाब हाथियार दैग्राफोरनि गाग्लोबनाय जाथायाव साथाम सुबुंफोरनि जिउ खहा। जाथायाव जोखोम जाबावदों 11 सुबुंफोर। बे जाथाया नुजाथिदों खोला ब्राजिल सहरनि गंनै फरायसालियाव नुजाथिदों। सुलुङा फोरमायदों 16 बोसोर बैसोनि सासे लाइमोना हरखाब हाथियारजों गंनै फरायसालियाव गुलि गावग्लुंदों। बे जाथायावनो साथाम सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो माखासेया जोखोम जादों। फारसेथिं जाथायनि दायनिगिरि एबा गुलि गावग्रा लाइमोनखौ रैखाथि हानजाया हमनो हाबाय होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि हरखाब फरायसालिखौ थांखिनानै गुलि गावग्लुंनाय जाथाया फरायसाफोरखौ गिखांहोनाय खालामदों। मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय। बे खेबाव हाथियार दैग्राफोरा टार्गेट खालामदों ब्राजिलनि फरायसालिखौ। हरखाब हाथियार दैग्राफोरनि गाग्लोबनाय जाथायाव साथाम सुबुंफोरनि जिउ खहा। जाथायाव जोखोम जाबावदों 11 सुबुंफोर। बे जाथाया नुजाथिदों खोला ब्राजिल सहरनि गंनै फरायसालियाव नुजाथिदों। सुलुङा फोरमायदों 16 बोसोर बैसोनि सासे लाइमोना हरखाब हाथियारजों गंनै फरायसालियाव गुलि गावग्लुंदों। बे जाथायावनो साथाम सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो माखासेया जोखोम जादों। फारसेथिं जाथायनि दायनिगिरि एबा गुलि गावग्रा लाइमोनखौ रैखाथि हानजाया हमनो हाबाय होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि हरखाब फरायसालिखौ थांखिनानै गुलि गावग्लुंनाय जाथाया फरायसाफोरखौ गिखांहोनाय खालामदों।